एवारनेस हाबाफारि लाफादों बाहाय नोंथाङा आलासि महरै बाहागो लाफैनानै मा फोरमायगोन? गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि अननाय आरो जासिहरबाय। दानो बे चन्द्रपुर रोदोम क्लाबा मोनसे मोजां हाबाफारि लादों बैसागु फालिनाय। बेजों लोगोसे जोंनि बिदा फंबाय बिनानावफोर बिसोरनि मेट्रिक एग्जामाव उथ्रिसार जानाय आरो OHS आवहाय उथ्रिसार जानाय गथ'फोरखौ मान बावदों। बिसोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे मेलावहाय आंखौहाय बिबुंगिरि हिसाबैहाय लिंहरदों। बेयावहाय आंखौ जोंनि फंबाय बिनानावफोरखौहाय केरियार काउन्सेलिंनि सोमोन्दै माखासे खोथा बुंनो होदों। आङो आंनि नलेजनिफ्राय जाखिनि हायो बुंनानै होबाय, जाहाथे गथ'फ्रा गावनि थांखिसिम सौहैयो, साक्सेसफुल जाहैयो, बिनि लामाखौ बुंना होबाय। बेजों लोगोसे आंनिनो फंबाय सासे निर्जय बसुमतारी, गाहाय नेहाथारि, नर्थ क'क्राझार एबसुनि, बिथाङाबो फरायनायनि सोमोन्दै माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ होनानै थांबाय। बे आरोखि। आथिखालाव जों नुनो मोनो सार, माखासे लाइमोनफोरा गोबां रोंगौथि गोनांबाबो माखासे स्किल गैयिनि थाखाय गोबां गोग्लैसोनानै दङ। बे बिथिङाव मा फोरमायगोन सारा? स्किल नंगौ, जोंनि लाइमोनफ्रा दासिमबो माखासे स्किल डेभेलपमेन्टआवहाय खम जानानै दङ। नाथाय दा जोंनि सोरखारा जुदि स्किल डेभेलपमेन्टनि माखासे कर्सफोर, बेजों लोगोसे एवेयारनेस प्रग्राम बेफोरखौ होयोबा सानसे समावहाय साक्सेसफुल जागोन। सफ्ट स्किलनि गोनांथि दं होननानै सानो नामा सारा? औ, गासैबो स्किलनिनो गोनांथि दङ। मोनसे हारिया जुदि जौगालांनांगौबा जोङो गासिबो बिथिङावनो समानै जौगालांनांगोन, अब्लासो जोङो मोनसे थांखिसिम सहैनो हागोन आरोखि। ओंखायनो गासिबो स्किलनि गोनांथिया दङ। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।